नै मामिमोन मैगं खाफैदों आब'मोन नोगोर गोजान थाबायबोखादों ओइ जों मामि सासेया जों मामि लोदोसिना हामख्रेमथारा कमल बिमा नै मैगं खाग्राफ्रा माखासे थांग्रोबाय सोरहा मा होनदों दाउ फेन्दाखौ माखौ जायो नै बेखौनो जायो बिलाइ नै एथ' इदिखौ लायनो नाङा बार गायज्रिं गुज्रिं बिलाइ दं थाराय दं आलु दं मैथा दं खुथुर बिलाइ दं Asuci liur bahasa bungkus itu yang biji. Itu bibar naंगौ बेखौ खाखो बिबार दङ बेयाव नोंलाय बिसंखौलाय नोङा माखौथो लायो बिबारखौ लादो हा बिबारखौ लायलाय बिबारखौ लायो बिसंखौ ला